प्राइमारिखौ लानानै जायनाखि बिसिटिसि चेयारमेन मोनदों आइजोआनो जायाखै माबायानो जाया गोजौ लेभेल फैखाबाय बेखौ जाहाथे बुंनांगौ बिथोन होदों बिथांमोना जाहाथे माने ब्लक लेभेलाव थांनानै एसे निमाहा बिहैयो जाहाथे बिदि दा मावथों पार्टि हिसाबै बिसिटिसि चेयारमेनखौ बयबो जुजिलायनाय बयबो हास्थायनाय थायो बे हास्थायनायावहाय लुगैलायनाय थायो बे लुगैलायनायावहाय सोरबा बिगोन सोरबा मोनगोन सोरबा मोना सान सिगां बिटिसि सोरखारा गोदानै दाजाबाय दा बे दाजानायनि उनावहाय बिटिसिनि मोनबा जिल्लायाव भिसिडिसिफोरनि मासिगिरिफोरखौ थिसनबाय बेबायदिनो नोंथांमोननि नैबे इस्ट मालिगाव प्राइमारि भिसिडिसियावबो सासे आइजो मासिगिरिखौ मोननो हादों बे समाजारि बिजोङाव खायसे पार्टिनिफ्रायनो दान्थे बिदान्थेखौ जानाय नुनो मोन्दोंमोन एसे हानजानि मावथि हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन बे बेलायाव गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम नैबे जे माने एसे दान्थे बिदान्थे जालायदों बे दान्थे बिदान्थे जालायनायावहाय आं एसे उसुबिदा मोनदों जेनेबा पार्टि हिसाबै बिसिटिसि चेयारमेनखौ बयबो जुजिलायनाय बयबो हास्थायनाय थायो बे हास्थायनायावहाय लुगैलायनाय थायो बे लुगैलायनायावहाय सोरबा बिगोन सोरबा मोनगोन सोरबा मोना दिनैहाय आं बेखौ लुगैदों बा सिन्था खालामदों आङो नैबे माबा मोनसे उसुबिदा मावनायनि थाखाय आं बिराद माबा जायफ्रा बिसिटिसि चेयारमेन जानो लुगैदों बे लुगैनायावहाय बेखौ बेबायदि खामानि मावनो होदों आं बेखौ मोजां मोनाखै मानो होनब्ला बेफोर थाखायो एसे उसुबिदा आरो सुबिदा बावहाय गोजौ लेभेलनिफ्राय जा बिथोन बायदि फैनाय बे फैनायखौ जों बेखौ मानिनांगोन बेखौसो जों लुगैदों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय ओनसोलारिखौ जों मारै खुंलांनाङा जों गासैबो प्राइमारि लेभेलै लांनानै प्राइमारिया जेरैबायदि जों सोलिलांनांगौ बे प्राइमारिखौ लानानै जायनाखि बिसिटिसि चेयारमेन मोनदों आइजोआनो जायाखै माबायानो जाया गोजौ लेभेल फैखाबाय बेखौ जाहाथे बुंनांगौ गैया खिन्थु दाखालै थांनाय बे एसे उसुबिदा जादों बे उसुबिदाखौ बे माबानि पार्टिनि माबा मोनसे माबा मावदों बेफोर मावनायफ्रा जायफ्रा बिथोन होदों बिथांमोना जाहाथे माने ब्लक लेभेलाव थांनानै एसे निमाहा बिहैयो जाहाथे बिदि दा मावथों पार्टिया बिराद उसुबिदा जायो जाहाथे माने जों मोजां मावलांनो हायो जों खौसे सोलिलांनो हायो बेखौ जों लुगैदों।